खुलुमबाय रायजोफोर गोजोन बेलासिनि अननाय सिबिनाय खुलुमनायखौ नोंथांमोननिसिम बावहरबाय। दिनै आं बेखौनो बुंगोन रायजोफोर, आङो 1 दाननिबो बारा जाबायमोन भिडिअ लाबोनो हायैया। आंनि माखासे पार्सनेल प्रब्लेमनि थाखाय आङो भिडिअ बानायनो हायाखै। न'खराव बिदिनो माब्लाबा गेजेर गेजेर फिसाजोनि परिखा आरो बेबायदिनो लोमजानाय साजानाय एसे एनै आरो आंनिबो एसे एनै डिउटि गासै मिलायनानै माने आं 1 दाननि बारबायमोन भिडिअ लाबोनो हायैया। आं माने गावखौनो माने मा होनना बुङो आनलाकि होननांसिगोन आरो बे 1 दाननिबो बारा समाव भिडिअ होनो हायैखौ। दायो फैयै दिनैसो आङो एसे सम मोननाय बायदि जादों। बेनिखायनो बे सम मोननायाव आरो ओरैनो जेनेबा फिसाजोनि गरम बन्द, आंनिबो गरम बन्द, दा गरम बन्दआ दिनैसिम 15 दिन थांबाय। बिनि गेजेराव दिनैसो एसे चान्स मोनदों भिडिअ बानायनो। दा दिनै जोङो माने न'खरैनो मोनसे प्लान खालामदों जे गरम बन्दनि जोङो जेरावबो बेरायाखै। माने मानसिफ्रा गोबां माने बेबायदिनो न'खरै गरम बन्दनि मुङाव फिसाफोरखौ लानानै बहाबा गोजान जायगाफ्रावबो थाङो। नाथाय जोंनिया जाहैबाय माने गोजान जायगायाव थांनायनि जेबो प्लानिं गैया। बेनिखायनो ओरैनो एसे गोजोननो आन्था जोंनिनो बै खाथि जायखौ जों डनी पोलो एयार फर्ट होनना बुङो, हलंगी एयारपर्ट, जोंनि माने गहपुरनि जोंनि न'निफ्राय बारा गोजान जाया, 10 किल'मिटार गोजान। बेवहायनो एसे बेरायहैनो ओंखारदों। बेरायबाय ओरैनोथ' बांद्राय बेफोरबायदि जेनेबा मा होनना बुङो जाक जमक जेबो बिदि गैद्रायाखौनो बुंनांगोन। नाथाय थेवबो भिउसआ मोजां, बिराद मोजां। मानो होनबा हाजो एरिया नालाय, बेखायनो गोसोखौ गोजोननाय मोनो आरो हाजो सेर सेर बार खोलो खोलो नांबाय थायो। एयारपर्टआव थांनानै मोजां मोनो आरो बेनिखायनो जों बेयावनो ज'यैनो न'खरनि बिमा, फिसाजो आरो आं साथामजों जोङो साखा खबनैजोंनो माने बेरायहैबाय। दा बेखौ नोंथांमोननोबो एसे दिन्थिलांसै। बेरायहैनायाव जों मा नायबोखो, मा जाबोखो, बेखौ नोंथांमोनाबो नायलांफादो। बे जोंनि गहपुरनि राजगड़ रड रायजोफोर जागायबाय। जोङो नै एयारपर्टआव बेरायहैनो थाखाय थांगासिनो दङ। नै नायलांबाय था नोंथांमोनाबो। नैबे जाबाय जोंनि राजगड़ एरिया। सिगांनि भिडिअफ्रावबो आं बेखौ दिन्थिबाय थाखादों, थेवब्लाबो दिनै बेखौनो बारलांनांगौ हिसाबै बेयावनो बेखौ एसे आरो दिन्थिबावनाय जाबाय। नोंथांमोना गाज्रि दामोन। आरो जाय बिथांमोना फैखांबाय बिथांमोनाथ' नुखाबाय, आरो जाय बिथांमोना फैफेराखै नायनानै लादो। बे जोंनि राजगड़ एरिया, बेयाव गोबां माने मा होनना बुङो बिजनेस प्लेस बियो। मोजां फालांगि जायो बेवहाय। दा नै जोङो सालायगासिनो दङ। नै जोङो दा राजगड़ बा जोंनि आसामखौ बारबाय, अरुणाचलाव हाबबाय। जोङो नै ससे थांबा बेवहाय चेक गेट मोनगोन। बे चेक गेटआवबो गोदोथ' जेबो गैयामोन, लांदां फादां गोजामोन। दायो एयारपर्ट फैनायनि एसे सिगाङाव जेनेबा लामाया 4 लेन जाखाबायमोन नालाय, बेयाव बे समाव माने बेवहाय गोबां जोंनि बर' मानसिफ्राबो आरो बिथांमोननि हाजोआरि मानसिफ्राबो माने मा होनना बुङो सिन्था खालामनानै जेनेबा मोननै माने रायजोनिबो माखासे जेनेबा फालांगियारिफ्रा गोबां माने फालांगिनि सिन्था खालामनानै बेवहाय जेनेबा दखान सखान होबाय। दखान सखानाथ' सोलिदों जथेस्थ'। आरो माखासे नै लामा एकदम माने लामा जिं बयबो आरो लुदेरगासिनो दं। बिजनेस प्लेस जाबाय नालाय बियो। दा नैबेहाय नैबे जाहैबाय बे चेक पस्ट। बियो बै जोंनि राजगड़खौ बारबोयोब्ला ससे फैनायाव बेवहाय मोनसे चेक गेट मोनो। नै बियो चेक गेट, बियो अरुणाचल मेन हाबनाय। बेवहाय पास दिन्थिनांगौ जायो, नाथाय जों दा बे लकेलफ्रा एयारपर्टआव थाङो नालाय, बेखायनो बेयाव पासनि गोनांथि जाथ'वा। नैबे अइल टेंकार जाहैबाय बियो। बे खाथियावनो बयबो थाव सोनो फैयो।
एसे दाम खम बेवहाय दा नायलांबाय था नै भिउसआ खोब मोजां दखानफ्रा नै बारायलांगासिनो दं गोबां बारायलांगासिनो दङ थिगानो दङ बेवहाय गोबां हारिनि मानसिफ्रा गोरोबलायनानै थायो नैबे आरो माने फरेस्ट गेट बेबो चेक पस्ट मोनसे ओमफ्राय बेयो जाहैबाय मेन इटानगर हाबलांनाय मेन रड बियो आरो बेजोंनो ससे थांनानैनो आगदा फारसेथिं माने एयारपर्ट हाबलांग्रा जाय एयारपर्ट हाबलांग्राया माने बर' गामि सेर जाहैफिनो आरो माने बर' गामि नांहैफिनो हाबनायखौ बिथांमोना ओरैनो बे एयारपर्टखौ नायोब्ला आसामजों एकदम नांजाबथारनाय राजगड़ माने गुहाय कमला आलि दङ बे गुहाय कमला आलिजों हाबनांगौ जायो नाथाय बिथांमोना गावसिनि अरुणाचलनि एयारपर्ट हिसाबै अरुणाचलनि गेजेरजोंनो हाजोखौ जावखावनानै एकदम लामाखौ बानायनानै लाबाय आरो जियानो जादोला थिगानो दं भिउसबो मोजां नायनोबो मोजां आरो बिराद एन्जयमेन्ट लानो हायो बेरायनानै माने ओरैनोब्लाथ' जेनेबा एयारपर्टआव नोङो 11-12 बाजिनिफ्राय ओरै हाबनो होयो 1:15 बाजिसोनिफ्राय बन्द जायो दा बिनि सिगां जायफोरा थाङो बे सिङाव हाबनो मोनो सिङाव हाबनानै बेरायो नाथाय बिनि उनाव जायफोरा थाङो बे ओरैनो गेटसिमल' थांनानै फैनो हायो आरो बेखायनो जोङो दिनै एकदम एसे थाबनो सोरां बारां ओंखारनानै जोङो 11 बाजियावनो न'निफ्राय रावना होनानै जोङो माने एयारपर्ट नायथारनो एबा बेरायथारनो सिङाव होननानै ओंखारनाय जादों आरो दा नै बे अरुणाचलनि माखासे हालोदफ्राबो बारा थिग नङा दायो बे लामा सामाफ्रा बे दैज्लां बोथोर नालाय लामाफ्रा एसे गाज्रि जानानै दङ दैफ्रा लोमनानै एकदम बे मेन रडआवनो माने बाला बुसावनानै एकदम नै बिदि जानानै दङ एसे थेवबो जेबो नङा जेनेबा फरलेन नालाय गुवारखा फारसे जाबा फारसे मोजाङैनो थायो दा बे आरो बाथ्राया दा जेखियानो जादोला जों नै एयारपर्ट हाबनाय रडखौ जों मोनफैबाय दा हाबलांबाय जोङो ओरैजाय बिथिं माने बे ओरै थांनानै आसामावसो नांहैफिनो माने बेयो दा जों ओरै फारसे हाबबाय जोंनि लाइनजों दा नै माथो सिगाङाव एसे नै माबा मोनसे जादों जानांगौ सिगाङाव बिथिं रडा क्ल'ज जाना दं जों गिदिंफिनबाय नै दा बै आगदा फारसे थांफिननोसै नायलांबाय था रायजोफोरनि नायलांबाय था गिदिंफिनबाय जों गोदो बेफ्राव बारा न'फोरबो गैयामोन खाथि खालायाव दायो लामाया मोजां जानानै माने न'फोरबो लुफैबाय गावनि हाफ्राव थिगानो दं मोजाङानो जादों मोनसे समाव बेयो टाउन एरिया जाजोबगोन बायदि मोनो दा जिबायदि माने स्पिडै मावदों नै लेन्डस्लाइड जादोंमोन दहाय आं बुंनाया लेन्डस्लाइडखौ दा बिसोरो क्लियार खालामनो सेस्था खालामगासिनो दङ ट्रेक्टरजों डाम्पारजों रोगागासिनो दं JCBजों बुरनानै बे आरो गोदो जों बे एरियाफ्राव मोसौ गुमफैलाबायोमोन बै खाथियावनो जोंहाबो हा दंमोन माने बै नांजाबनाय बर' गामियावनो हा दंमोन जोंहाबो 15 बिगासो हा दंमोन दा बेयाव जोङो थानाय समाव बेवहाय माने मोसौ गुमफैबाय थायोमोन आरो दा माने बे समावथ' ना लामा ना सामा गासिबो हाजो गोजासोमोन बिदि आरो दाथ' नै नायदो फुरा फरलेन माने बेसेबांबा दिवा बिराद मोजां जाबाय माने बेरायनो ओरैनो बेलासियाव ओरैनो 3 बाजिसोनि ओरै उनथिंजाय सान्दुङा जेब्ला रुयो होमब्ला बिराद साबसिन जायो आरो बेरायनो माने बिराद गोजोननाय लानो हायो माने गोसोखौबो गोजोननाय मोनो आरो देहायाबो थान्दा जायो एकदम हाजोनि बारजों खोलो खोलो भिउसजों एकदम दाथ' दिनै नै जों एसे सानजौफुआवनो एसे फैनाय जादों नालाय नै जोमैया नायलाय बे साननैसो अखाबो हागासिनो दंखायो बिराद बेयावबो लामा सामाफ्रा बिराद एकदम माने बायदों बबेबा गिसि गादों एकदम आरो हाजो एरियायावथ' नोंथांमोना मिथिखागौ माबायदि जादों ओइनै नाय जोमैफ्रा एकदम हाजोआव फुरा हाजोआव बानानै थानाय बायदि नुयो आरो एकदम जोमैखौ नायलाय बिराद समायना मोजाङानो भिउसआ बिरादनो एकदम बेनिखायनो बयबो फैयो बेरायनो दायो नैबे समाव एसे खम फैयो मानसिफ्रा बेरायनो दा बेलासियाव बांसिन जायो आरो ओरैनो बुंनो थाङोब्ला सेंग्रा सिख्लाफ्रा बांसिन बेरायफैयो फैनायालाय बेयाव बैसो जानाय मानसिफ्रा एसे खम फैयो आरो फैब्लाबो माने थाब गिदिंलांफिनो सेंग्रा सिख्लाफ्रा एसे गोबावै बेरायो जाहैबाय
ओरैनोबाबो अरुणाचलाव गोदोनिफ्रायनो बेरायनोबो मोजांखा जायगाया भिउसा बे आरो बेखायनो जोंबो गोलोम बोथोरनि एसे सुबिदा लानानै न'खरैनो ज' बेरायफैबाय आरो बेवहाय दा नोंथांमोनाबो जायफोरा एसे खाथि जेनेबा डिस्ट्रिक्टनि आन्दाराव थानायफ्रा बेरायफैनो हागोन ओरैनो बै नुहुरनायफ्रा बर' गामि कार्बि गामि बे माने गासिबो ककिला एरिया आरो हलंगि आरो ककिला एरिया बे गासिबो नै बे नुहुरनायफ्रा गासिबो बै सोमखोर सोमखोर गासिबो बर' गामि गोजा मोजां खोब मोजां जाबाय माने बेरायनो दा पिकनिक जानाय समफ्राव जेनेबा 1 जानुवारिफ्राव बिराद एकदम जाम जालायो दानिया बिथिंजाय पिकनिक जानाय फावैनो एयारपर्टआव फैयो बयबो बेरायनो नायनो दा थिगैनो दङ माने जायगाखौ नायोबाथ' दाबो पिकनिक जाथावथाव जाबाय थाथावथावखा नैबेफोर गामिफ्रा गोदो दंमोन नाथाय लामाफ्रानो खुनु गुद गैयामोन जों जेब्ला फैयो माने लामायानो मा होनना बुङो बेखौ बे हाग्रा गेजेरजों जेरै माने मोसौ सर' जालांनाय बायदिल'मोन लामाफ्रा मोसौ होलांबा जेरै सर' जालाङो बिदिल'मोन दाथ' नायदो नै सोर बिदि होननानै हमनो हाबावनो एकदम दिवा दिवा लामा जाजोब्बाय न'खरफ्राबो फैसिनबाय नुहुरबायानो ओइ नै गेटखौ नुहुरबाय ओइ नै बै गेटआनो मेन गेटआ हाबनाय गेटआ दा हौरैहाय आरो बै रोमै रोमै नुहुरनायानो जाहैबाय फ्लाइटनि मेन जायगाया बेनो जाहैबाय आरो दा नैबे मेन गेट जों बेजों हाबलांसिगोन नै हाबबाय नायदो नै बिराद मोजां एकदम बेयावनो बयबो फटक लाफैयो एकदम बयबो फटक लाफैयो नैबेनो मेन गेटआ हाबग्रा मेन गेटआ बेनो फाइनली जोङो नै एयारपर्टआव मोनफैबाय जोंनि बे डनी पोलो एयारपर्टआव दिनै मा होनो ज'नो जोंहा न'खरैनो सामार भेकेशननि थाखाय ओरैनो बेरायफैदों बिसि फिसा ज'यैनो साथामजों नोंथांमोनाबो नायलांफाबाय थाबानो जाबाय नै जोंनि बे डनी पोलो एयारपर्टआ माबायदि जोंनिफ्राय बारा गोजान जाया 10 किल'मिटार जायो जोंनि न'निफ्राय सान्दुंआबो बिराद गोसाना नै एकदम उफाय गैया साथा हमाबा उफाय गैया नै एखेबारे बिराद खस्थ' बारालाय नांबाय थायो नै खोलो खोलो नै जोंहा फिसाला सासे लोगो मोनलायबाय नै एयारपर्टआवनो मावखायो बेयावनो मावखायो एयारपर्टआवनो लोगो मोनलायबाय जोंहा फिसालानि दे
दे ओमफ्राय दा डिउटि गैथ'आ जोंना गबाय गबाय औ थांबाय फ्लाइटआ जोंना गुवाहाटि नालाय औ थांबाय फुङाव थाङो आरो ना ओमफ्राय दा मा दङ दा इन्डिग' फैगोन आरो ना इन्डिग' फैगोन ना औ इन्डिग' एयारलाइन औ फैगोन आरो ना औ बेनो आरो औ बिदिनो लोगो मोनलाया मिथियानो खोमा ना दानो थिनख'निया बबेना फैनाया नों मा आमाय जायो आदै जायो नों आदै जायो मा बबेबा बे बै माबायावनो आइरबिएन आइबिनाव औ आइसिना मा बियो बिनि जास ओमफ्राय लोगो मोननायालाय बिखौ ओमफ्य माबानि सायाव बायदि मोजां सिनायखो आरो आदसा गोजौ गुफुर बर'फ्रासो सोलोंबाय आर्मिफ्रा ना दङ खुंगुरमोन दंजोबोथ' आरो बेयावनो माने फ्रायानो बेवहाय माने गार्डफ्राबो सिकिउरिटि बर'फ्रानो बांसिन गोजा आरो बेयाव जेसेबां खामानि मावदों गासिबो बर' हिन्जावफोर बर' आइजोफोर गोजा नैबे नै बाबुमोनानो बेयाव दैदेनजोबो गासिबो नायलांबाय था रायजोफोर नै जों दा थांगासिनो दं माबासिम मेन प्लेटफर्मसिम थांगासिनो दङ जोङो नै बेथिं गोदान एकदम बिराद गोदान बिल्डिं बानायगासिनो दं नै बेफोर क्वार्टारफोर जागोन ओमफ्राय बेबायदिनो गोबां बायदि आरो अफिसियेलि बिराद मोजां जोंनाव माने हाजो सेर नालाय अरुणाचल हाजो सेर अरुणाचलावनोखा प्लेसआथ' जेनेबा बेवहाय जोबोद खोब मोजां माने नै माने जोंनिफ्राय बिसेसके गहपुरनिफ्राय माने ओरै दिल्ली कलकाता ओमफ्राय बेबायदिनो कानेक्टिं फ्लाइट दं बहाबा थांनाय जेनेबा बेबायदि थांनो थाखाय सुबिदा जाबाय आरो जेनेबा बिरादनो नोंथांमोनाबो माब्लाबा फैनांगोन नालाय बेयाव ओंखायनो जायगाखौ एसे नै दिन्थिलांनोसै नोंथांमोननोबो नायलांबाय थाबानो जाबाय नै गोबां भिआइपिफोर फैयो गिबियाव जों सानदोंमोन माने बेवहाय बारा मानसि जानाय नङा सानदोंमोन नाथाय दाथ' दैलि माथो गोबां मानसि माने जानायखौ नुनो मोन्दों माथो बारायलांबाय थादों गोबांनो बेबायदि आरो जायगाया प्लेसआ खोब मोजां एकदम बर' गामि सेर नांजाबजोबनाय नालाय मोजां आरो नै भिउसखौ नायदो नै बिराद मोजां नै नायलांबाय था नै बेनो बेखौ नायदो नै बर्थमानाव गोदानबो नालाय बिराद साफा एकदम नै बिजामादैखौ लोगो मोनफैलायबाय जोंहा नै एयारपर्टआव नै दहाय बुंदोंमोन ना आङो गोबां बर'फोर दं होननानै बे बिजामादै आं अबयस्से बिसोरो माने सामलायजोबो आरो जोंबो दसे सामार भेकेसननि बेरायफैबाय फैदोंमोन आं दाख्लै बैयाव माबाखौ लोगो मोनबाय माखौ ओमफ्राय दा नै ओमफ्राय दा मा दंबावो फैनो दा इन्डिग' दंबावो जोंथ' हाबनो मोनला बेनिफ्राय एसे जों बेयावनो एसे बाहेरा नायनानै एसे थांसै आरो माथो खालामबावनो नायदो मा सिङाव हाबगासिनो दं बिराद नै सिङाव हाबलांगासिनो दं फैगासिनो दं गोबां नै फैगासिनो दं साराउन्डिंखौ दिन्थिनो आं नोंथांमोननो नै नायलांबाय था जोंनिया बेयाव खोब मोजां जादों आरो बेरायनोबो ओरैनो जायगाया माने बिराद क्लिन जायगा साराउन्डिंआ नै बेफोरनो ओरैथ' नुहुरला जाहैबाय जेनेबा नै हाला ओंखारफैलायबाय नै बासजों फैनानै बिराद मानसि जायो
नै लाइनाव नायदो हाबलांगासिनो दं फैगासिनो दं फैगासिनो दं फैगासिनो दं दसे ज' बिमा फिसा बिफा साथामजों ओरैनो एयारपर्टनि सेरावनो दसे जिरायबाय माने ओरैनो दसे मा होनो गोजोननाय लानोसो फैदों नालाय थान्दा नेचारेलि माने भिउसखौ नुनानै माने गोजोननाय मोनो आरो बिरादनो ओंखायनो जोङो बेखौ हगारनायाथ' गोबाव जाबाय खिन्थु जों फैफेराखैमोन आरो बे सिङाव हाबफेराखैमोन दिनैसो फार्स्ट टाइम ओंखायनो दसे जिरायबाय नै सनाया माबायदि मोनदों एसे बुंलाय मोजां मोनदों बेसेबां मोजां मोनदों जेनेबा दे बिराद मोजां खिन्थु जेनेबा मालाबा गाखोनायनानै थांनांसिगोन बहाबा जेनेबा दाथ' एसे गरमजों जाबजों खामानि दामानिफ्राबो जोंना सिजोन जायाखै ओंखायनो गाखोलांथ'नो हाला जेरावबो थांगोन माब्लाबा बहाबा एसे प्लेनिं खालामनानै खाथियावनो जिहेतु एयारपर्ट दं नालाय बे गाखोनायखानांगोन नङा होमबा खाथिनि बेयावबो गोजाननियावथ' गाखोबाय जेनेबा गुवाहाटि थांनानै गाखोहैबाय थाबाय ओमफ्राय दा बे सेरनिखौ माने गाखोनांगोन आरो ओंखारलांफिननोसै नै जोङो लासै लासै माथो खालामबावनो नङा होमबा बेयाव थाबाय थानानैथ' लाब गैला फुंनिफ्राय ओंखारलांबाय जों नै औ ओरैहाय गोदान गोदान बानायनायखौ एसे नायनोसै माखौ बे बाहेरनिफ्राय लोंनानै गारफैनायखौ नों मोनदोंबाय ओमफ्राय बबेयाव मोनो जेबो नङालै बे गाखोदो मा मोनोलै जेबो नङा बेयाव गाखोनानै माथो जानो जेबो जाया गाखोग्राखा मा थाबायग्राखासो ओरै फै थाबायबो बेखौ थाबायनो लुगैथारलायबायनो एकदम बे माबाया देराखै बे देरबा मोजां नुगोन मा गिदिर गिदिर देरगोन ना बे उनाव माथो फुला औ देरा माथो गिदिर देराबालाय दा गायजेननायसो नालाय बे गोरलैसो नालाय मा जाखो गेवदों गेवनायसो देगानो गेवनाय फैदो ओरै थांसै थांफिनसै
Instagram no बानायदो बैथिं बानाय जागोन दा होदो बै साया माबाथिं कितना अच्छा दिखाई देखो इधर देखो तो बेटा वो कितना अच्छा हो रहा है ग्रीन ग्रीन इस ग्रास को देखो ना नहीं मिलता है मम्मा मिलता है शायद जाओ तो थोड़ा जाके आओ कोई बात नहीं नहीं मिलता है मिलता है तो कोई बात नहीं जाओ बुरे बुरे लोग उधर काम कर रहे हैं ना बुरे लोग हाँ अरे वो काम कर रहे थे तो मिला है हाथ रख भाई करते ना इसका क्या होगा तो नहीं आ जाओ नहीं आ जाओ आ जाओ हे इतना धूप में उधर बिराद बाउंडर के गारि एकदम बिफां गोरलै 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 फुल गोरलै गोरलै गायसो गारदों दासो नै गोदान नालाय जेरैबो एकदम गोदान गोजा आरो एकदम लांफिनसै लासैनो नै माथो खालामबावनो गरम है ये बिराद गरम जोंनाथ' साखा खबनैल'सो नालाय ओंखायनो एसे थाब ओंखारलांनांसिगोन फैला जोंनि गामि खाथि खाथिनि बर' बुरि बुरि गोजा आं एसे नोंथांमोननो एसे देखायहरनि र' रायजोफोर ओइ नै बर' गोजा नै गासिबो बर' गोजा नै नायदो खामानि मावनायफोरखौ बिराद मोजां औ माबायदि होयो हाजिराखौ 350 सानसेयाव ओमफ्राय जानाया गावनि दे 350 बे खालामबावनो नंगौ दा औ नंगौ दे थिगानो दं जोंनि बर'फ्रा जे बिदि मावनो हादों मोजाङानो जाबाय दे नै इंडियन व्हील भरता है ना मम्मा इधर Oh my god, itu tuh zeng है नहीं बोला था मैंने नहीं मुझे नहीं ये गुस्सा तो बोलो ही मत पहाड़ इतना सुंदर सुंदर पहाड़ क्या मजा आ गया अच्छा लग गया होटल में घुसने का बाकी हो गया ओ मुझे लगा होटल को कर रहा खाना नहीं बोला उन्होंने चीजें हाँ लड़का है मुझे क्या है ये आपका बाल को ना थकला कर दूंगी यहाँ बहुत डिस्टर्ब कर रहा है यहाँ घूमने के लिए थार होना चाहिए तार लेकिन हमको तो कार पसंद ही नहीं है नहीं है पार्क पैसा लेते ही बोले पापा ने लेकिन पार्क था ना पापा थोड़ी दूर में ही है होटल थोड़ी दूर में ही है मिलने ही वाली है होटल हम लोग उसमें घुसेंगे रेस्टोरेंट में अभी दूर नहीं है थोड़ी सी ही दूर है नै फै जोङो माबा बर्डाराव मोनफैबाय ओरै आसाम आरो अरुणाचल बर्डार बेवहाय एसे थान्दाफोर लोंलांलाबायनोसै नै दखान हाबबाय नै माखौ लागोन मा हा रेड बुल जों मा फान्दासखौ लोंसै हा लेमन नहीं औ लेमन यस फान्दासखौ ले लो गुसु बिलाइ ठंड है ये फान्दास छोटा वाला हाँ नींबू पानी दो तो इसको रेड बुल एक दो हाँ 115 हाँ 115 इसको ले लो आगे
बेखौनो लोंसाबसै नै पान्डासखौ लोंसाबसै जोङो माथो खालामबावनो लोंसाबबाय नै ज'नो फैबाय खोनाया बे बुंखौसो बुंनांगौ बायदि habis itu mila. अच्छा अच्छा Saya udah gede. नै बिमा फिसा आइसक्रिम जाथारलायबाय एकदम नै आइसक्रिम दा जोंहाबो नै बिरियानि जानो नागिरदों रेस्टुरेन्टआव थोरसिखौ होफैबाय माबाखौ लाबोथ'वाखै जाग्राखौ लाबोगासिनो दं ओरैहाय नै किटचेन स्टाफआ जों लाबोगासिनो फंबाया होफैबाय नै बिरियानि बेखौ जानोसैलाय बिरियानि नै माथो खालामबावनो जानोसैलाय नै रायजोफोर फाइनालि आं जाखांबाय बिमाजों फिसाजोजों लोंनाय जाखांस्लाबनो हायाखै दाबो नै फिसाजोनाथ' आधाबो थाङाखै नै थाबखौनो जाखांनो हाया बियो एबारे बिराद लासै जायो दाउ आथिङानो दंबाय थाबावोसो नै बेना दाउ खेन्दायानो बिमानाबो नै एसे दंबावो नै दे जादो थाब थाब